Ini murah bari ia kewa Hasingawaro kakuk roti de bormani nogo ini thanglaikan norong jotono saimano mia sini kakuk roti waini bini kami murah kami wo subul sini murah kami wo kipri family jarawa bukrang juno lo mitija mia doktor ni kok ni mote bihing ni sakeng ni kok ঠিক হাতাই কতর নি বড় মুরানি মোহন বাড়ি টিএসআর কেম নি গানাও কাইসা মালফুম আবং কাই বিউসিনি আর হক ট্যাঙ্ক হকনি গাড়ি ডিজেল ইয়াখাবা পেট্রোল গাড়ি বাই মুখামুখি দাহচিনাই না ইচ্ছা খালি ড্রাইভারের কোনো সতর্ক করেনি কারণে বড় কোনো ফাইমানি কর্ম আসুকাই কিরিমা সিংসা খাই আসুকাই কিরিমা সিংসাকে বরং কোনো অ্যাক্সিডেন্ট খাইয়া বংনি বুখা বংনি বমতম বেবাং উড়ি থাকা বুপ্রাংজোক ni গাড়ি দুই মানে বিনি ইয়াকুম সাগাতে গাড়িনি চাকা লাইকা ফাইপানো কয়েক मिनिट बा घंटा बिसिंगो फानो बिनि कलेजो फरायनाय बाहाम बिनि बुफ्रांजोब बिदिनो सा केंना नायका मोरोंनानै फैमानि ब अनेकखाय सिरि खगलां जाखा बिनि पुनामर आइनो साहा दिगिनाय ब साइथला खाना किनि नुखुंनि बररबाय थाङै मालायै बिनि कासो थाङै बेलायखेना खाकामखा अमो हाय एक्सीडेंट जों वायरि वाय जों तावनोबो दं जोंनि बिबार हास्टियाव जारा बाइक सालायनाय रोंनांगौ जों कयना मुसुमो जों जे जागाफोराव थांथों गारि कट मालखौ कटर मालखौ सिगां फानांथों जों किसा नायखौलै गामगाय चालक मान खांखाय आसो दयावै जों अनेक समय टाइम स्लाबनाबो गै दौ किन्तु आबोन बिसोर एक्सीडेंट जों लांमार सामार नों आधा घंटानि उनाव थांसुबाय थांनो असुबिदा होनबा नि लामाथ' आरि गैला जारा गारि सालायनाय गारि जारा मालखौ कटर फान सिगां फान बरनो कयना मुसुं गभर्नमेंट कैसे लिमिट रिजार्व दङ नों मुसुक किलोमीटर मुसुक मा सालायनाय अनलिमिटेड जुदि सालायखांखा अनलिमिटेड जुदि सालायखांखा कन्ट्रोल नारगमाया बिनि स्टियारिं ब्रेक फेलिं आबोनि कारणे अनेक समय थैयो बाइक उग्लक तंनाय खिदार जाथिं थाङो बाइक चालायनाय अनेक समय थैया किन्तु बाइक गानायावबो बेसि थैमार समो गाबोननि बागै बेलायखायनो बिनि फेमिलि नुबै बोरैमा मासो दंजावो सतीश देबबर्मा जे थैनाय तिनि आइसुगाव हेजामारिनि दंलर बिनि सारायते कैसा हाय हाय आसे फैगा बोरैनो बोरै बरनो नुगैसो बेलायखाय नुखुं सुगिया बंनि आक्रान बेरामा फालै हासिंगावार बाजारावसो कटर जाया आबा हायके जो बंनि फेमिलि बुमा बुरिसो कुफा बुरा चलि मालायलिया सेमा बाहायनो बिनि बोता थैया अमा हायके पूरा फेमिलि ताव एकदम असहाय बन बागै दिनै रतीश देबबर्मानि नुखुंनि बरनो बखा जे खामा हाय जों बाहायगोन खाकाम जामान सबाय फैगे बिनि बुस्कांनि जे श्राद्ध जों যতটুকু সম্ভব তিনি মন্ত্রী বা आं एलाकानि एमडिसि हिसाबै बा তিনি যারা পার্টিनि বড় सुबानाय सेना मोसुं सुबानाय माहायकेनो जों एलाकानि गोबां मानसिनि ताखौ गुकुल अमसरियाव थैजाबायो बा बिटिसाय थैबायो बा हस्पिटालाव थैबाङो सुबाय दङ दिनै सुबामानि सरियाव दंनाय जों सब समय मिडियाआव जों थाया फानो जों जखनै दिनै आनसैयाव कोनो असुबिदा जों आरो जों खाबु मोनगोन